खुलुमबाय बयखौबो गोबाव दिन जाबायमोन आङो बे चेनेलावहाय आङो भिडिअ लाबोया दा आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैदों गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जेबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोनखौ दिनै खौरां लाहैदों EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोना EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोना गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ खौरां लानायजों लोगोसे बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों एबा मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांमोननि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनावसो नोंथांमोना गावनि गोसोनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय। खुलुमबाय नोंथांनि गेजेरजों बेखौनो मोनथिहोनो नागिरदों जे जों बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोर एबा EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै जोंनि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय जितु बिग्रायारि लोगो बिथांमोन 60सानिबो एसे बारा बिथांमोनखौ जोङो दिनै लोगो लाज्लायनो फैदों जिहेतु गाबोन समफोरनो जोंहा मोनसे क्रिसमास जानो थांगासिनो दङ आरो गोदान बोसोर आरो दा जिहेतु डिसेम्बर दाननि दिनै खै तारिखमोनलाय 23 दिनै 23 दा गुसु बोथोर जाबाय बेनिखायनो जोंनि लोगो बिथांमोननो जों माखासे गानग्रा जोमग्रा गुदुं गस्लाफोर जेकेट जुथा आरो माखासे जानाय मुवा बेसादफोर जों लानानै फैदों आरो जों बे सेन्ट्रेल जेल सिङाव हाबनानै बिथांमोनजों मोजां गाज्रि जों सुलाद लादों खबर लादों आरो फैबाय थानाय समाव जिहेतु माखासे प्रसेस सोलिगासिनो दङ केस उइथड्रवालफोर खालामनायनि आरो माखासे साजाफोरखौ खमायनायनि एबा NIA केस CBI केस आरो गुबुन गुबुन बिदिनो केसफोरनि सायाव सरकारजों सावरायबाय थानाय जादों बे माखासे माने खोथाखौ आपडेटखौ होफैनो थाखाय जों बिथांमोनखौ लोगो लाबाय सावरायलायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय फोरमायदों आं जेल एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनो लागै बे खाबुखौ होनायनि थाखाय मानोना जि मेटेरियेलफोर लाबोदों बे गोबां बुरजाथारमोन आरो बेबायदि सोनो मोनगोन मोना बेबायदि मोनसे कुइसन दंमोन नाथाय बेबो जेबो उसुबिदा जायाखिसै जोङो गासैखौबो बिथांमोननो होनो हानानै जों गोजोननाय मोनदों दा बाथ्राया जाहैबाय दाख्लै डिसेम्बर मासनिनो 15 तारिख खालि भारत सरकारनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह आरो होम सेक्रेटारि इउनियन होम सेक्रेटारि आरो आइबि डाइरेक्टर तपन डेका सार बिथांमोनजों जोङो सावरायलायनो मोन्दोंमोन आरो सावरायलायनो मोननाय समाव जों बे गासै केसफोरनि खोथाखौ लानानै सावरायदों एनडिएफबिनि माखासे रिहाबिलिटेसननि खेथ्रआव मा प्रसेसफोर दङ बेखौ आरो जों सावरायनाय जादों मोननो गोनां माखासे जितु थालांनाय केडारफोर दङ अनसुंथाइ मोननो गोनां जों बेनि सायावबो सावरायदों आरो जों गुबुन गुबुन फैबाय थानाय समाव माबोरै न'खराव थांनानै थांना थाहैनो हागोन नैबेफोरनि थाखायबो जों सावरायदों बे बाथ्राफोरखौनो लानानै जों गुवारै दिनै बिथांमोना आपडेट होनो फैदों आरो बेखौ आपडेट होनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों लोगोसे बिथांमोनाबो गोजोननाय मोन्दों मानोना दिनै गोबाव बोसोर जाबाय बिथांमोना जेलनि सिङाव थानाया दिनै माखासे समफोरनि उनावनो जे बे जेलनिफ्राय उदां अख्राङाव न'आव थांनो मोनगोनखौ बयबो मिजिंथिदों आरो बिनि थाखाय जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आरो बेबायदिनो जोंनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा जेरैहाय EX-NDFB वेलफेयार एसोसिएशन आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दानि प्रमद बर' दैदेननाय सरकार बिनि नाजानायाव जों गोबां सावरायबाय थानाय जादों सरकारजों आं आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव मोजां खबरफोरखौ जों मोननो हागोन गोजोनथोंसै। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल बियो जानानै फैबाय दा बेयो दिन्दांदां महराव दङ दिनैसिमबो ना बिनि रां बावजाया बारायदों ना गामि नटिफिकेसन भिलेज नटिफिकेसन ओंखारदों ना आरो इलेक्सन बिसायख'थि फाथिनांगौनि खोथा ओंखारदों दा बेफोर खोथाया दिनै आद्रा जानानै दं दा बेखौनो दिनैनि मेलनि गेजेरजों जे खावलायनो लुबैगोन आरो मेलनि गेजेरजों बेखौनो खावलायदों जे आसाम सरकार बिथांमोनखौ खावलायदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमासनि जि काउन्सिलनि रां बावजा बे रां बावजाखौ बारायनांगौ आरो गामिनि जि भिलेज नटिफिकेसन बे भिलेज नटिफिकेसनफोरखौ थाबैनो खालामनानै होनांगौ आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय भिलेज नटिफिकेसन फोसावखांनायनि उनाव आरो बिसायख'थिखौ थाबैनो खुंनानै होनांगौ दा बेखौ आसाम सरकार बिथांमोनखौ खावलायदों आरो बेजों लोगोसेनो नैबे जुदि MLA बिसायख'थिनि सिगां बिथांमोना जुदि नैबे खामानिफोरखौ जुदि मावनानै होआब्ला जोङो बिटिआरनि बाहेराव थानाय
गासै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, गासै जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा गोख्रों मोनसे थांखि लानो बाध्य जागोन जे जोङो गुबुन मोनसे सिन्था खालामनो गोनां जागोन बा राजा लामायाव ओंखारनानै जोङो सोमावसारफिननो गोनां जाहैगोन जे नैबे जोंनि बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि रां बावजा आरो गामि सोसननाय दानख'नाय आरो बिसायख'थि फाथिनांगौ थाबैनो जुदि नैबे MLA बिसायख'थिनि सिगां जुदि आसाम सरकारा खालामनानै होआ, अब्ला जोङो गासै बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' जानानै जोङो राजा लामायाव ओंखारनानैबाबो जोङो हाबाफारिखौ लानो गोनां बायद' जायो।